harwak kuak tei kuagui tongo IPFT tini haino hai bubagrani tongmani noyungo takarjola amchaini pekwajola Janmojoynagorni youth IPFT ni president khlai tongnai Shakti Kumar Debbarmani bisingtei kwbangma siklarok IPFT bodolno yakarei tipramo thani thanchao haino hai phailaimani जों मांगफ्लि नुगै मानखा बुबाग्रा बरकनो लाम सगै नाहारखा आं शक्ति कुमार देबबर्मा पेकवाजला जन्मजयनगर इउथ IPFT नि प्रेसिडेंट ताई इउथ IPFT सेंट्रल कमिटी अर्थात स्टेट कमिटी नि ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी प्रचार सम्पादक ताई आंनि देबराव दङ इउथ IPFT नि ICL ITCL ताई आं दङ IPFT नि डिविजन नि मेम्बार्स जों दिनै मनो मानसिफोरखौ दीर्घ जरा रमिनाय जों जाति दखान बागै सामुबाय दङ ताई टिप्रालायनि बागै सामुबाय दङ जों अपनो बादेबो आलादा राजनीति रय जों मानजुयनायखौ फियाबा जाति दखाननि कक साइमिया सेटिसफाइसिंनि बागै जों दिनै बुबाग्रा मालायनि बुबाग्रानि थानि जों सिनि थानि ब रुल लायनानै बिनि अधिकार दङ अ हानि बुबाग्रा हानि बागैनो बिनि रुल बाय जों मानिनानै बागै बिनि रुल बाय फलो खालामनानै बागै जों दिनै टिप्रा मथाव जयनि Kay nor haste no koranga taitam kozarna musu आं कयनाय हास्टेनि लोकनि लोकरकनो जतनो जानिजा हमजामानि भारतबर्ष ठीक আছে जानिजा अधिकार जानिजा राइट नांगानि दङ हाइफानो आलादा स्टेट हेगाबा आलादा राज्यनि कन्डिशन बाय टिप्रा स्टेटनि कन्डिशन बेलेखनो फार हेगाबा सालजा टिप्रा कन्डिशन महयो टिप्रासा अलरेडी फाइट होनाय नाय दंखा आबोनि बागै अ फाइनालि स्लाइसखां जों बुबाग्रानि याक्तै जों माखांगानामु सुंजागो आबोनि कसा खख्रां कर्म कुफुर हियावै तंखायनो सानाय आबोन टिप्रा मथाव तिनि जइन खायनाय बेलेखनो खाखसाम मानखा कारण सिनि थयनो महै सुजाक दङ जों टिप्रासा जों जतफानो सिनि माखाङाव दैसुम सिलै थांनि जों बुनि बसंनि बहाबनि मेया आबोनि बागैनो सिनि टिप्रासा थै सिनि बिसिङाव तंमानि बागैनो जों टिप्रासानि सामुं तांगानि ताई ग्रेटर टिप्रालेन दाति माननानि बागै टिप्रालेन ग्रेट ताई ग्रेटर टिप्रालेन दाति माननानि बागै जों बुबाग्रानि यावनो